खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सेटआप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय रायजो राजाफोर। थांनाय 15 सेप्तेम्बरनिफ्राय नैबे नुनाय सावगारि हिन्जावा गोमाना दङ। बियो न'खरनिफ्राय ओंखारलांदोंमोन 15 एबा 15 सेप्तेम्बर खालि मानि थाखाय न'खरनि जिखिनि नांगौ मुवा बेसाद जाग्रा लोंग्रा माइरं दालि जियानो हक बेखौ बायनो थाखाय थांदोंमोन जाहैदों। बिनि मुङानो जाबाय मिजिंस्रि बसुमतारी, बिथांनि हौवानि मुङा जाबाय अक्षय बसुमतारी। अक्षय बसुमतारी बुंनाय मथेब्ला बिथाङा थांनाय 15 सेप्तेम्बरनिफ्रायनो गोमाना दङ। बिसोर सानैनि गेजेराव गोबां मोजां अनलायखायोमोन। बाट माबोरै जे गोमादों दा सोरबा डाकेटफोरजोंसो सोरबा जोंबासो फुस्लायनानै लांखारजाबाय ना माबाय। स' हौवाया बिराद कनफिउज आरो गिनाय भाब दं आरोना। बिनि थाखायनो बिथाङा जेरै जों बिएम सेटआप चेनेलाव भिडिअ बानायनानै नागिरो थिग बेबायदिनो बे भिडिअखौ बानायनो थिनहरबाय रायजो राजाफोर। बिनिखायनो आं बानायना होबाय। अननानै नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै जाहाथे बे हिन्जावखौ थाबैनो मोनथों। बे मानसिया सुतियानि होनना बुंदों, मिन्स बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय सुतिया एबा बालिजुरि होनना बुंदों। गामिखौ होनदों जयसिदि मिलनपुरनि। मिथिबायना रायजो राजाफोर, मिजिंस्रि बसुमतारी होनना बुङो माबानि सुबुंनि मुङा, जाय गोमानाय सुबुंनि मुं। आरो बे गोमानाय सुबुंनि हौवानि मुङानो जाबाय अक्षय बसुमतारी। बिथांमोना सासे फिसाज्ला दङ। रायजो राजाफोर बेबायदि गोमानाया गोबां जागासिनो दङ, मिथिबायना, गोबां जागासिनो दङ। स' बिनिखायनो आं बुंनो सानो नोंथांमोनखौ सोरबा फुस्लायदोंब्ला प्लिज थांनाङा। फासि नांगोन नोङो आरो बिनि गेजेराव गोबां खाफाल हमनांगोन नोङो, मिथिबायना। दा बेयाव साननो हागौ नोंगौ बाथ्राया सैथो, सोरनिबा हौवाया गाज्रि सोरनिबा हिन्जावा गाज्रि, मिथिबायना। जुदि नोंनि हौवाया मोजांब्ला बेबायदि माब्लाबाबो दामाव, आरो लोगोसे गाज्रिब्लाबो माब्लाबाबो दामाव। मानो होनोब्ला नोंथांमोना बेखौ मिलायनानै खामानिखौ मावनो हायो। मानसिनि जिउ, मानसिसो, नोंबो मानसि आंबो मानसि, बुजिलायखायो, मिथिबायना। मिलायलायनांगौ, रायज्लायनांगौ। आरो अभारद्राय देखायदोंब्लाथाय बास बेखौथ' आं मा बुंबावनो, आंबो जेबो बुंनो हाला बेखौ। खिन्थु बिथांनि हौवाया जे नागिरनो हरफिनदों मिन्स सोर गाज्रि जाथावना। गोमादोंब्ला सोरजोंबा थांदोंब्लाथ' बे गाज्रिखा। आरो लोगोसे जुदि सोरजोंबा किडनेप खालामनानै सोरजोंबा फुस्लायनानै बायदिसिना लांजादोंब्ला बे खिन्थु बेवहाय बिराद बिपदनि दं आरोना। जुदि नोंथांमोना नुदोंब्ला अननानै खोन्थाहरबानो जाबाय। गोबां सुबुंफोर दङ दायो फुस्लायना लांग्रा, गोबां सुबुंफोर दङ। बे फुस्लायना लांग्राफोरनिफ्राय जानगाराव था। गोबां सुबुंफोर दङ रायजो राजाफोर। जों ओरैनो बखिगाराखै बेवहाय, नोंगौखौसो बुंदों। गोबां सुबुंफोरा बेबायदिनो फुस्लायनानै लाङो नोंखौ बर' बिराद पियर, बिराद गोदै गोदै रायज्लायो, मिथिबायना। आरो जायफोर बेवहाय बुंगोन ना कमेन्ट हेंथा, बिसोरनो लांग्रा, आं बुंखौसो बुंबावगोन दा, मिथिबायना। ओरैबायदि आरोना, मालायनि हिन्जावजों गेलेनो नाङालै, मिथिबायना। आरो मालायनि हौवाजोंबो गेलेनो नाङा। आं नोंथांमोनखौ खुलुमो, रिकुवेस्ट खालामो, मिथिबायना। अके, नोंथांमोननि गेजेराव माबा मोनसे जादोंब्ला बुंनानै हो। नोंथांनि हौवानो, नोंनो बे हौवाखौ नांलाबा बुंनानै हो। आंनो बे हौवाखौ नांला, आं बेखौ फाथायलायबिसिनोसै। मानो इसेबां गोसोआव कनफिउस लाहैयो, मानो इसेबां गोसोआव दुखु लाहैयो। आंनि हिन्जावाबा बहा दं, मा जाहैदों, मानो बेफोरबायदि टेनसन होयो। बुंदो डाइरेक्टलि बुंनानै थां। होमबाना नोंनि हौवाया नागिरनायबो नङा। नोंनि हौवाया बेबायदि हालाय हाफाय जानानै भिडिअ बानायहरनोबो नागिरनाय नङा। मानो होनबा नोंनि सोमोन्दै मिथिखाबाय। दा बेथ' मिथिया मा जादों मा जाथाय जादों। स' बेनिखायनो नोंनि सोमोन्दै भिडिअ बानायनो हरबाय आरोना। स' बेनिखायनो रायजो राजाफ्रा अननानै बे मानसिखौ नुदोंब्ला खोन्थाहरबानो जाबाय। जोंनि बिएम सेटआप चेनेलसिमबो खोन्थाहरनो हागोन 7740039057। आरो लोगोसे बिथांनि हौवानि नाम्बारखौ जों स्क्रिनाव होनानै होखाबाय। आरो लोगोसे नोंथांमोना नुबानो खोन्थाहरबानो जाबाय। डिसक्रिपसनावबो होनो हागोन रायजो राजाफोर। दिनैनि बे बाथ्राया बेनोसै। मिजिंस्रि बसुमतारीया थांनाय 15 सेप्तेम्बरनिफ्रायनो न'निफ्राय ओंखारलांदों माखासे मुवा बेसाद बायनो थाखाय। आरो बे मुवा बेसाद बायनो थांनायनिफ्रायनो दिनैसिम न'आव गैया। अननानै नुदोंब्ला खोन्थाहरबानो जाबाय। खुलुमनाय थाबाय।